roster Angku sama biasa lah. Tuh जोंना लामाखौनो नायगिरना मोनाखै थांगासिनो दा ओरैहायबो थांगासिनो आरो ना टमटमाव गाखोनानै नायलांबाय थादों नोंथांमोना नै जों दा मोनफैबाय मोनफैनाया नै ओमफ्राय नै दङ साइनबर्डआ नै हाबनोसै आरो ना ओमफ्राय Hi guys, thank you so much जोंनि फंबायखौ आं फैनायनि थाखाय बेखौ फार्स्टआवनो बुंगोन मा नाम नामा मिथुन बर' नैबे फंबाया जोंनि बर' मिडियाव फैदों गोबां गोजोनथाव बाथ्रा जे जोंनि जे मोनसे खौसेथि लानो थाखाय मोनसे जे जोङो सुख शान्ति मोनसे जोङो बयबो इउटिउबारफ्रा जयै खौसेथि रायजो राजाफोरखौ मदद खालामनो थाखाय जों मोनसे थांखि लानो नागिरदों आरो लोगोसे जों मिटाप मोनसे बिथांबा इउटिउबार जाबाय दासिमबो मिटाप जायाखै जोंनि बर'नि गेजेराव स' बे अर्गानाइज खालामनायाव मिटापाव सफैनो हादों बे फंबाय आं नोंथांखौ गोसो गोजोननाय मोनदों खुलुमनाय थाबाय आरो लोगोसे थेंक इउ स' माच फंबाय नोंथाङा फैनायनि थाखाय बेजों लोगोसे नोंथांनि भिउवार्सफोरखौ आं बुंगोन अननानै बिथांनि चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय आरो बेलाइकन दाबायनानै होबानो जाबाय थेंक इउ स' माच थेंक इउ ada yang dari mau dapat mati nih sudah Moja pala kan kulo ko na. SN Keluar. SN Keluar. Oh, dia kasih benar lepas sampai sampai borong borong mana benar. Malam makan dulu sana sorone lagi karena sana ini gue dari gue lagi Oi, asli roster karena sampai angku sama biasa lah. Baik ya. Kalau mana? Kambian deh. Emang nila ada thumbstone. Gimana? Kamu kan? Nih, roster. Kamu kelapa kayak. Dasmi itu namanya. Si bawa lah. Namun jangan main waktu itu teman nana sebut kerja yang bener. Kayak dulu anak pun juga menbaik. Sebut kerja yang menbaik. Kayak ini first time kasih juga menbaik dari di rumah di kasih dua ada kesana aja ya. Udah sama sama. Cuma kasih nilai mantap ya. Borong gobangan mana pribadi arena किसुमाना नागिरा बांसिनानो माने नोंथांमोना आमखायो माने गोसोआव लानाङा आरोना बेखौ डिसक्लेमार होनाय जायो गोसोआव लानाङा जास्ट इन्टारटेननि थाखाय गोसोआव लानाय जायो बिदि आरोना जों बयजोंबो गावजों गाव सापर्ट होलायनांगौ ओमफ्राय बादिलाय दङ मा खबर मोजां दाउखिखायो Merah dan mono. Merah dan dulu.